हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बराय हरग्रोनाय जाबाय। लोगोफोर आसाम पुलिस कनस्टेबल एबी आरो इउबी नि मोनसे गोदान नटिस ओंखारदों। बे जाहैबाय लोगोफोर करिजेन्डाम नटिस। दा बेवहाय आं गिबिखौ नोंथांमोननि थाखाय नटिसखौ खनसे फरायनानै खिथाहरनो सानबाय। बेनो जाहैबाय रिफारेन्स पारा 14 राइट एन्ड टेस्ट of the advertisement that 6/12/2021 in connection with recruitment of 705 posts of constable UB and 1,429 posts of constable AB in Assam Police. The written test will consist of 90 multiple choice type questions instead of 45 questions to be answered on an OMR answer sheet. For each correct answer, the candidate will get half mark. Total marks for the written test will be 45. There will be no negative marking. Other instructions regarding the written test will remain unchanged as per the advertisement at 6 December 2021. दा बेनो लोगोफोर नै बेयाव नाय आसाम पुलिस कनस्टेबल UB 705 पोस्ट आरो AB 1429 पोस्टनि जायनाखि राइटेन टेस्ट बे राइटेन टेस्टआ सिगाङावहाय 45 कुइसन्सल' मोनो नाथाय बेयो दा 90 कुइसन्स जासिगोन होनदों बारायनानै 90 कुइसन्स जासिगोन ओमफ्राय बिनिफ्राय बिनि टटेल मार्क्सआ 45 मार्क्स थागोन बिनिफ्राय बेवहाय मोनसे कुइसन्सआव हाफ मार्क थागोननो बेनो 90 कुइसन्स बिनिफ्राय हाफ मार्क फर इच कुइसन्स बिनिफ्राय टटेल मार्क्स 45 बेनो बिनिफ्राय बेयाव नेगेटिभ मार्किं गैया होनदों बिनिफ्राय गाहायाव होनदों Other instructions regarding the written test will remain unchanged as per the advertisement on 6 December 2021. माने माखासे इन्सट्राक्सन्सफोरा एखेयैनो थागोन होननानै बुंदों। दा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोसै। भिडिअ'खौ मोजां मोनोबा अननानै लाइक खालायदो, शेयार खालायदो आरो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो थुनानै लादो जाहाथे नोंथांमोनहा गोदान भिडिअ'खौ मोनबाय थानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।